नङाबा जों बर' जाथिया जों मालाबाबो जों जिरायनानै थानाय नङा। जय बर' हारिनि जय बर' हारिनि बे हायावनो जुदि जोङो थैनो गोनां जायोबा दाउ अमा बायदि सिथारजानो गोनां जायोबा बे जोंनि थाखाय मालाबाबो गनायथाव खिन्थु रायजो राजानि गेजेराव थांनानै दिनै बै प्रसासनिक माने बिसयाफोरा बे अफिसारफ्रा खामानि मावनायखौ जों नुवाखै। आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं नोंथांमोननिसिम सिगांग्रो जासिनाय थाबाय आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो भिडिअखौ फुरायै नायलांबानो जाबाय। दा जे दाख्लै जे कारिगाव जानाय आं बेनि सायाव जे भिडिअ लाबोगोन नोंथांमोनहा भिडिअखौ फुरायै नायलां। सिखोना जोहोलाव राजा बिस्मितखौ जे बुथारदों बे बुथारनाय जाथायनि सायाव आं नोंथांमोननो एसेबाबो भिडिअखौ फोरमायनो नाजागोन आरोखि। दा बेनि सायावनो आबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारा जे खोथा बुंदों जोंनि बर'खौ मा रोखोम नासयनो नाजागासिनो दं एबा नासयदों जे गोबां बिसिना जेनेबा उरिसा बेफोरबायदि जेनेबा झारखन्ड जे झारखन्डआव जे जाथाय जानाय एबा झारखन्डनि माखासे एक्सट्रिमिस्टफोर बिसोरो जोंनि बिटिसि एबा आसामाव हाबनानै बिसोरो गुलाय गुजाय खालामगासिनो दङ। दा मानबगिरि दिपेन बर' सारा मा खोथा बुंदों नोंथांमोना नायनानै ला आरो बेयाव मेन टपिक जे थांनायनि सिगां जे बर' फरायसा आफाद जे बनसुआबो गोरा गोख्रों जे रावजों खोथा होदों नोंथांमोनहा नायनानै ला जे जोंनि जे बिटिसिखौ बिसोरो मा रोखोम क्रेपसार खालामनो नाजागासिनो दं नायनानै लाग्रो। 4 दशक से काबिज माओवाद लगातार अब कमजोर हो रहा है। एक तरफ सुरक्षा बल के जवान अंदरूनी इलाकों में घुसकर कहाँ से हैं आप? आपको मैं बीजापुर जिला कोटरू ब्लॉक मजीमेंट्री गांव से आता कब हूँ। से संगठन में शामिल हुए और क्यों शामिल हुए? मैं 1990 से 90 में पार्टी में भर्ती हुआ। आयेन सिमफायनानै आरो कुनु आयेनखौ मानियालासिनो साथाम सुबुं जोंनि मिथिनायाव स्कर्पिय गारिजों बे लामाजों फैबाय थादोंमोन आरो बे बाथ्राखौबो जों मिथिनो मोनदों जे बे सुबुंफोरा गोबां माखासे खामानि दामानिनि थाखाय बे लामाजों थांलाय फैलाय खालामो आरो बे समावनो सिखाव साजायनानै सिखाव मुं होनानै माखासे बे मालसिं रडआव ज' जानानै थानाय सुबुंफोरा माने जायखौ सान्थाल माहारिनि होननानै बुंदों माहारिनि जानो हानाय खिन्थु दायनिगिरिया बै जायगायाव थानाय सुबुंफोरखौसो जों होगोन खारन मोनफ्रोमबो हारियावनो गाज्रि सुबुं थायो। दा बे मालसिं रडआव ज' जानानै थानाय सुबुंफोरा सिखना जोहोलाव जाय राजा बिस्मित माने 30सो बैसोनि बिथांखौ गारिखौ लाखिनानै अन्थाइजों खुबैनानै माने गनद्रायजों बुनानै बेयाव साथाम सुबुं दंमोन। राजा बिस्मित बेखौ जायगायावनो बुथारो गारि स्कर्पिय'खौ सावनानै होयो आरो लोगोसेनो प्रभात ब्रह्म बिथांमोननिनो खामानि मावग्रा जोंनि मिथिनायाव आरो बिनि फिसाला 15 बोसोरनि जागिराज ब्रह्म बिथां सानैखौ माने थैनायनि मोनसे पर्याय थासारिसिम बुनानै गोब्राब जखम खालामो आरो बे जाथायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै जोङो सोंखारिदों आरो जों निन्दा खालामदों। खारन कुनु कारन गैयाबासिनो कुनु जाहोन गैयाबासिनो कुनु दोष गैयाबासिनो बे लामाजों फैबाय थानाय बे साथाम सुबुंखौ मा कारनाव सिखाव साजायनानै लाखिनानै बबे जुक्तिनि आधाराव बबे आयेननि आधाराव बिथांमोना गावनो गोसो जानानै दाउ अमाफोर बायदि जायगायावनो सिथारखो बा बुथारखो बियो जोबोद गिख्रंथाव जाथाय जोबोद साननो गोनां आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिनायजों लोगोसे बे जाथायाव
जेसेबां सुबुङा जरित दङ जायफोरखौ भिडिअ नुदों जिखिनि भाषाफोरखौ बाहायदों बिथांमोनखौ गोख्रैयै एरेस्ट खालामनानै बिथांमोनखौ आयेननि गन्डिनि गेजेराव स्ट्रं साजा फासियानो जा बा बिथांमोनखौ जि पर्यायनि साजा होनांगौ बे साजा होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दाबि खालामदों आसाम सरकारखौ आसामनि डिजिपि क'क्राझारनि डिसि क'क्राझारनि एसएसपि दिनै पुलिस प्रशासना रायजो राजानो धन सम्पतिनि रायजो राजानि जिबनखौ माने रैखाथि होनायाव फैमाल जादों बे खोथाखौ जोङो दिनै नुनो मोनदों खारन क'क्राझाराव बेबायदि गोबां इनसिडेन्ट जालांदों बेबायदि गोबां इनसिडेन्ट जाबाय आरो बेखायनो सिखना जोहोलाव राजा बिस्मितनि जास्टिस नागिरनानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै आसाम सरकारनिसिम जों दाबि दैखांदों जिल्ला प्रशासननिसिम दाबि दैखांदों जे कुनु कारनाव सासेबो नट ए सिंगल पार्सन बे घटनायाव जरित मानसिफोरा जाहाथे खारग'आ आरो बिथांमोनखौ एरेस्ट खालामबाल' जाया बिथांमोनखौ आयेननि गेजेरजों जिखिनि पानिशमेन्टनि होनांगौनि बेबस्था दङ जाहाथे उनाव मालाबाबो रावबो जाहाथे सोरनिबा जिबन सोरखौबा बुथारनायनि थाखाय जाहाथे रावबो साहस खालामा खारन बियो जोंनि बे जायगाया जोंनि जोनोमनि अधिकारनि आरो बे हाया जोंनि आरो बे हायावनो जुदि जोङो थैनो गोनां जायोबा दाउ अमाबादि सिथारजानो गोनां जायोबा बे जोंनि थाखाय मालाबाबो गनायथाव नङा सहायथाव नङा दा बेखायनो जों न्याय नागिरबाय जास्टिस नागिरबाय दुखुथिया न'खरजों जों गसंथाबाय आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गणतान्त्रिक भाबै न्याय आरो जास्टिस आरो दायनिगिरिखौ साजा आरो फासि होनांगौनि थाखाय जों हाबा मावगोन बे जाथायनि उनाव दिनै जिखिनि थासारि दा सोमजिगासिनो दङ जे रायजो राजानि जि सेन्टिमेन्ट जि आबेग पाब्लिक मोनसे मुभ जादों राजा लामा बन्द खालामनाय जादों आरो बे सेन्टिमेन्टआ जाखागोनखा सेन्टिमेन्टआ थाखागोनखा जोंनि मानसि थैदों जोङो बेनि सेन्टिमेन्टनि आधाराव खुद्रिनायखौ जों देखायखानांगोन खिन्थु जोङो बेखौबो खावलायगोन जे जाहाथे खुद्रिनायनि नामाव आन्दलननि नामाव जोङो जाहाथे आयेनखौ आखायाव लानानै हारियारि दाङाबाजि जाजासिम बे पर्यायसिम जाहाथे जों रावबो थाङा खारन मोनफ्रोमबो हारियाव गाज्रि सुबुं थायो कालपिट्स थायो मिसक्रेन्ट थायो आरो बे गाज्रि सुबुंफोरा जेब्लाबो गाज्रि खामानि मावो गाज्रि सुबुंफोरखौ नायगिरनानै आयेननि गेजेरजों जों साजा होनांगोन आरो नङाब्ला जोंनि गेजेराव बायदिसिना गाज्रि थासारिया सोमजिगोन दा बेखायनो सेन्टिमेन्ट आरो आबेगाव जों जिखिनि खुद्रिनांगौ जों जिखिनि प्रटेस्ट खालामनांगौ न्याय आरो जास्टिसनि थाखाय जुदि ओंखारबोनांगौ बे थार लामाजों जों हाबा मावलांनांगोन आरो सान्थि आरो गोजोनखौ जोङो बयबो रेस्टेन्ट जानानै मेनटेन खालामनांगोन आरो न्यायनि थाखाय सरकार आरो आयेननि खाथियाव जोङो दाबि दैखांनानै हाबा मावलांनांगोन आरो उनाव बर' मानसिया बर' सुबुङा कुनु कारनाव रावबो जाहाथे बेबायदि दाउ अमा बायदि बुथारजानो गोनां जाया बिनि थाखाय जोङो प्रशासनखौ जों नारसिननांगोन प्रशासना बेयाव फेल कारन क'क्राझाराव माने माइनर गार्ल बर' गार्ल रेप इनसिडेन्ट जादों बेबो बहुत गोबावनि उनावसो एक्सन जादों दाखालि बावै सासे मेन्टेलि रिटार्डेड बिनि सायावबो रेप इनसिडेन्ट जादों आरो बेयाव बाङालि आरो मुस्लिमनि गेजेराव मोनसे हारियारि दाङाबाजि जानायनि लामायाव थांबायमोन दिनै जों फिन नुबाय बे जाथाया मानो जाखो प्रशासना जुदि इन्टेनसन आरो एटेनसन थायोब्ला बेफोरबायदि जाथाया जायामोन कारन चिरां जिल्लानि बासुगाव जि घटना जालांबाय एक मास सिगाङाव गुरुबासायाव माने चिरां बे जाथायाव जायखौ आक्रमण खालामदोंमोन बे आक्रमणकारिखौ दाबो प्रशासना हमनोबो हायाखै नागिरनानैबो मोनाखै बे जाबाय प्रशासननि फेलार आरो प्रशासना जुदि रायजो राजानि जिबन आरो सम्पति निरापत्ता होनायनि अनगायै गुबुन लामायावसो जुदि बांसिन बेस्थ थायोबा गुबुन खामानियावसो जुदि बांसिन बेस्थ थायोबा बिथांमोननि एटेनसना जुदि बे माने गाज्रि खामानिथिंसो जुदि बांसिन एटेनसन थायोबा मा बाथ्राखौ बुंनो नागिरदों नोंथांमोना बुजिगोन जे दिनै जों नुदों जे प्रशासन पुलिस प्रशासन असि आइसि एसएसपि जाय जाया मानो बिथांमोननि एटेनसन आरो इन्टेनसना दिनै बेलेगथिंसो थांगासिनो दङ रायजोनि बे दुखु दाहा रायजोनि निरापत्ता जिबन आरो माने सम्पतिनि निरापत्ता होनायाव बिसोरो मुथे गोसो होआ पाब्लिक फ्रेन्डलि माने पिपल्स फ्रेन्डलि पुलिस प्रशासननि खोथा बुङो किन्तु रायजो राजानि गेजेराव थांनानै दिनै बै प्रशासनिक माने बिसयाफोरा बे अफिसारफ्रा खामानि मावनायखौ जों नुवाखै दा बेखायनो नैबे जाथायजों
जिखिनि दा थासारि जादों जों बयबो रेस्टेन्ट जानानै जों आवगायनांगोन आरो जोंनि सेन्टिमेन्टखौ देखायनांगोन दाबिखौ लाखिनांगोन आन्दोलना जागोन किन्तु जाहाथे जोङो बुङो जोङो बर' जातिफ्रा दिनै मानो बेबायदि होसो होसो दिनै बुथार जानांगौ गोनां जादोंमोन मा दाय मावदोंमोन दिनै मिथिया हुसिया दिनै मानो बुथारलाबायदों मैयानि घटनाखौ लानानै जों जोबोद दुखित आरो जों माब्लाबाबो जों बेखौ सैज्य जों खालामनो हाया जों बनसुनि जानानै जों दिनैखौ निन्दा खालामो दिनै एडमिनिस्ट्रेटिभ लेभेल दङमोन बिसोर माबा मोनसे जुदि मावदोंबा बिसोरखौ हमनानै बिसोरनो गथायनांगौमोन बे नङा दे लामायाव होसो होसो जुनारफोर बायदि मानो बुथारनांगौ जों बेखौ जों मालाबाबो जों मानिनो हाया दिनैनि गेजेरावनो जोंनो न्याय नांगौ न्यायखौ दिनै जोंनो होनांगोन नङाबा जों बर' जातिया जों मालाबाबो जों जिरायनानै थानाय नङा जय बर' हारियानि जय बर' हारियानि जय बर' हारियानि too long live not too long live not too long live not too long live जय बर' हारियानि जे बिसोर जाहैबाय सावथालफ्रा झारखन्ड आरो छत्तीसगढ़ बेफोरबायदि जायगानिफ्राय फैनानै जोंनि BTC आव गोबां BTCनि माखासे हाफोरखौ दखल खालामबाय BTC आव जोंनि थागिबि जेबायदि जोंनि बर' ट्राइबेल मानसिफोरखौ दिनै एफा गाबोन एफा स्क्रेप आरो मै अमाफोरबायदि दानथारनो बिसोर आखायाव लागासिनो दङ दा बिसोरो थिर आरो बोरलाखौ कालचार हिसाबै बाहायदों हय नाथाय बिसोरो महाभारतनिसो जे बर'फोरनि सायाव महाभारतनि दावहा नांनानै बिसोर फोजोबनो नाजागासिनो दङ दा जिखुनु हक जाया मानो रायजोफोर आं बेखौनो फोरमायनो नाजादों दा जोंनि जिखुनु हक पार्टिखौ एसे दोनथ'नानैबाबो जोंनि बर' जातिया बे खौसे जानायनि मोनसे फरजायाव बे सिखोना जोहोलाव राजा बिस्मित जे बिनि थैनाया जोंनि बर' हारिखौ खौसे जानायनि लामायाव एबा बेयो मोनसे फरजायाव लाबोदों दा बिसोर सिखोना जोहोलाव राजा बिस्मितखौ जे बुथारनाय बे जाथाया बे जोंनि बर' हारिनि सायाव बियो फार्स्ट जागायजेननाय हिसाबैसो बिसोर लादों जानांगौ नाथाय जोंनि माखासे जे पलिटिकेल जे लिडार एबा जोंनि बर'नि सारमोना बेखौ माखासे नै दा जि सावथालफोरनि जे होजानायनि सायाव बांसिन खहा जादों होनोबा बर' हारिनि सायावसो खहा जादों दै रायजोफोर बेखौ जोङो जोंनि बर' हारिनि माखासे लिडार सारमोना जे बिसिनि गासै माखासे होजानायफोरनि सायाव बिसोरनो जे माखासे अनसुंथाइफोर राननानै होदों जे सरकारा राननानै होनायाव बिसोरनो गोहो बोलो होदों होननानैसो आङो एसे सानो आरोखि नोंथांमोनहा मा सानो बिसोरखौ सारासाथि एबा बिसिबां खारनानै थादों बा न' बां गारनानै थादों बेखौ सास्ति होनांगौसो आङो एसे सानो आरोखि दा जोंनि बर' हारिनि माखासे बर'फ्रा एसे एनै न' सावदों दा बिसोरनि सायाव बारा खहा जायाखै जोंनि बर' हारियाव बांसिन खहा जागासिनो दङ जेरैबायदि जोंनि ट्राइबेलफोरनि एबा बर' जातिनि जे हाफोरखौ जेरैबायदि सेख्लाबनानै बिसोरो हादान सिफायनानै बिसोरो दखल खालामगासिनो दङ दा बिसोरखौ बिसोर एनक्रचमेन्ट खालामनानै बिसोरो जोंनि BTCनि हाखौ सेनानै लागासिनो दङ दा बेखौ जोंनि BTCनि आरो जोंनि BTCआव एबा जोंनि बड'लेण्डआव पुलिस पावार गैयैखा बेखौ जोङो मावनो हायैया सरकारनि मावनो हायैया बेखौ एसे गोब्राब ना दा बावैनो जोंनि BTC एबा जोंनि दा दख्लबसेल' BTCखौ लानानै जे आलो गोजोनै जे संसार जानो नाजानाया जे सावथालफ्रा जोंखौ गाग्लोबनो नाजागासिनो दङ रायजोफोर नोंथांमोना बे बिबुंथिनि गेजेराव माबायदि मोनो नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय आरो आंनि बायदिब्ला बे गासै जे BTCआव सावथालफ्रा साग्लोबनानै जोंनि हाफोरखौ जे दखल खालामनानै लागासिनो बिसोरखौ एभेक्सन खालामनांगौ होननानै आङो सानो रायजोफोर नोंथांमोनहा मा सानो नोंथांमोननि बिबुंथिनिफ्राय फोरमायहरबानो जाबाय आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो चेनेल आंनि भिडिअनि गेजेरजों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय।